खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं आसारानि दैमारि। रादाबनि समाव दङ। दिनै भारतनि हिन्दी सावथुन बिफाननि फावखुंगुर दिलीप कुमार बिथाङा 98 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथांनि थैनायाव हादोरनि सुबुङा दुखु फोरमायो। बिथाङा भारतीय हिन्दी सावथुन मुलुगाव बुंस'हायै अबदान गालाङो, जेराव बिथांनि रुंसारि जानायाव हादोरनि सावथुन मुलुगनि गोबां खहा जानायखौ फोरमायदों। मदीनि मन्त्रि हान्जानि केबिनेटआव मोनसे गेदेर खौरां, जेराव 43 मन्त्रिनि मुं रिपाब्लिकनि लिस्टआव सफैबाय, जायफोर दिनै शपथ ग्रहण खालामगोन। बिथांमोननि मुंफोरा जेरै नारायण राणे, सर्बानन्द सन'वाल, वीरेन्द्र कुमार ज्यति आरो गुबुन गुबुन। मिथिनाय बादिब्ला मन्त्रि आफादाव मन्त्रि थिसननाय आरो सोलाय-सोल' खालामनायनि सिगाङावनो गासै 10 मन्थ्रिफोरा बिबान नागारबाय। सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय बादिब्ला सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि रमेश पोखरियाल, देहा बिफाननि मन्त्रि ड हर्ष वर्धनजों लोगोसे सन्तोष गांगरबाज, सर्बानन्द गौड़ा, देबाश्री चौधुरी, रतनलाल कथुरिया, सन्जय डागरे, राव साहेब दानवे पाटेल, बाबुल सुप्रिय आरो प्रताप सारंगी। बिथांमोना मन्त्रि बिबानखौ नागारबाय। गुबुन फारसे मदीनि मन्त्रि आफादाव गोदानै थिसननो लानाय एमपिफोरनि मुङा फारियै आसामनि सर्बानन्द सन'वाल, ज्योतिरादित्य सिंधिया, पशुपतिनाथ पारस, नारायण राणे, भूपेन्द्र यादव, अनुप्रिया पाटिल, कपिल पाटिल, मीनाक्षी मेधी, राहुल काशवा, अश्विनी वैष्णव, शान्तनु ठाकुर, विनोद सरकार, पंकज चौधरी, आरसीपी सिंह, धनेश्वर कामूर, चंद्रेश्वर प्रसाद, रामनाथ ठाकुर, राजकुमार रंजन, बियाल वर्मा, अजय मिश्रा, हिना गाबे-शर्मा आरो अजय बर्मन बिथांमोनखौ दिनै मदी मन्त्रि गौथुमनि आफादाव बिबान थिसननाय जादों। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना नोंथांमोना बेनि गेजेरजों गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।